जिब्रैथम जोंनि जि कालचारेल रेलि बिजनी कलेजनिफ्राय दिहुननाय जादों। बे दिहुननायनि गेजेराव जोंना जिब्रै डिपार्टमेन्ट दं। बे डिपार्टमेन्टनि गासैबो फरायसा फरायसुलिफोरा बेहाय बाहागो लादों आरो बे बाहागोनि गेजेरजों जों सानो जे बिभिन्न जाति संस्कृतिनि मानसिफोरा बेहाय जिखिनि कालचारेल प्रदर्शन खालामदों, बे कालचारेल प्रदर्शननि गेजेराव बा दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जाहाथे माने खौसेथि फैयो, बेखौनो जों टीम हिसाबै दिनैनि कलेज उइक 54 कलेज उइकआव जों बेखौनो बाहायनो सानदों आरो बे टीमखौ लानानै जों दिनै कालचारेल रेलिखौ खालामनाय जादों। आरो बेहाय जोंनि स्टुडेन्टफोरानो बेहाय बांसिनानो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय बेहाय बाहागो लादों। थेंक इउ।